नै जोंहा दायो अनला ओंख्रि संनो नागिरदों लकेल दाउजों बिदै गोनां थामनि दाउआ गोदानायखौ खिथाबाय थायासै आङो मेजेम गोनांथारमोन जों अनला जानो लुगैदों नै ओरैबो अनला सोमनायखौ आं इयाव फसरनानै लाखाग्रोबाय नै सासे उन्दुनानै दङ मा खालामदों नोंलाय आयै दारे मुरि लावलांजोबथारबाय 1.5 मास जाबाय सिननो मोनिया हस्पिटालनिफ्राय बोरिं मोनथारदोंनो हनै सासे रागा जोंनानै मा बिसना सादर आरि गारस्राव फैजोब्बाय गान्दु सान्दु सेस लाबोजोब्बाय बाबा मा खालामबाय थादोंलाय फिसालानि आखलानो अनला फिसाय नागिरदों दायो अनला फिसायनानै दोनखानोसै ने गरमथारना ओंखायनो लासै लासै संनानै दोनखानोसै अनला ओंख्रि जाबाथ' बांसिन गरम जागोन खोमा मानसिफ्रा होनो अनला ओंख्रि जाबा गरम जायो नंगौना नङाथाय जागोन ना जायाथाय मा संदोंब्रा बिलाय नै बियो गोदानायखौ खिथाबाय थायासै आं दाउ बिमामोन बिमामानि जोख्लि आरो गोरा नङा नै नङाबा बिमामानि जोख्लि गोरानबो फिसिजायो ओमफ्राय आं दैसो होयो बांसिन जाबाय खोमाहाय जासिगोन ने जाबाय बिराद मोजां मोनसे साराया गोसोमथारनै दानिया अनलाजों दाउ दिनैसो मोनजासिगोन नै बेयाव सामब्राम हानानै लाबाय बानलु देनानै लाबाय हाइजें सामब्राम गुफुर नै बेयो गलमरिस ओमफ्राय बर' इलाइसि जाब्रां नैबे खारदै दा होनसै बेदरा खारैखौनो जुमाय गोजाबायदि मोनथारबायलां नै एसे लुगैलायलांबाय बेदर होनोसै दे बिमा संदों माबार जानो लुगैनाया हामलायलांला उखैनायनिफ्राय लुगैनाया बारा मोनलायलांबाय आरो मोजां ओंखारदों दां आरि देनानै लानायखौ हरखानोसै गलमरिस जाब्रां होबासो ओंख्रिखौ स्रा मोनो गोथाव नुबाय गोथाव नुखाबाय जानो लुगैलायबाय नै सासे जि मोदोमबाय मोदोमबाय थाबाय नै मस्ला होनानै दै होसिगोन दै गुदुं नामा फुदुंनायखौ होबाय थायासै दै गुदुं होबा थाब गुदुं जायो एसे होबावनोसै नै खान्थाल जाग्राफ्रा खान्थालखौ माइदि जादों बेयाव माबायोना आथा नांनाय बाबा नोंबो जादों हाबा खान्थालखौ गाइखेर बायदि थायो माबायदि गाइखेर बायदि थायो खान्थाल जानायफ्राव मा डिस्टार्बहाय गथ'फ्रालाय जा माबार ना होमबा जानांगौ आरो गोथाव मोनथारदों दासो बेसेबांबा गोबावजों मोनजानाय खारै होनोसै वाव जा स्टाइल जाखाबाय अनला ओंख्रिया जानोसै गोथाव जासिगोन गोथाव जायोना जाया नायै दा जाबा जोंहा खारै बहा होनानैसो जाखायो गोमो जाया बिदि गोजासो जायो जोंहा नै सासेनो दहाय माबा अनलायाव होबायना आङो बेदरखौ दहायो खारै होनायनिफ्राय एसे खांनानै सुनानै नै दा जारिजों एसे संफिनदों खारै होनायखौ जाहोथ'वाखै आङो सासेनो मोनबायानो आरो जानोसै बावथारदों आङो खारै स' हरफ्लांदों नै जोंहा जानोसै दायो दहायनि अनलाया नैबे हामालै आखाइ सुथां इयो जारि माइसुन्द्रि ओमफ्राय जेबो गैया दाउ
बारा खांलु खांला मोनासैना मानामुनि हाब आंहा अनला ओंख्रिखौ मोनजाला आरो साला खारै होबाय नालाय खारै होनायखौथ' आदा जाथ' जानाय नङाना आथिङा एसे गाज्रि जानो हागौ आंलाय सानदोंमोन अनला ओंख्रिखौ मोनजागोन होननानै बिमाया गावहाबा दानिया अनला ओंख्रि जानाया गन्थं गोमालायसिगोन आरो आंहासो मोनजानाय नंला Angku siapa lah? मोदोमदोनाया हाइजें बिलाइया जानां Anambu siapa nih? गोथावनो अनला इनिया जारि माइसुन्द्रि जों जारि ओमफ्राय दाउ गैया लोगोफोर आंहा अनला ओंख्रिखौ मोनजायासै नै जारि मानिमुनि लगायनाय दाउ बेदरखौसो मोनजाबाय दे होमबालाय